मार्बलफोर थाग्रा राङापारा स्टेशनाव दान्दिसे बेरायफैबाय हरनि समाव आयदै माथो खालामनो ना जाने आयदै अभार ब्रिजआव गाखोबाय दसे जोंबो नङा होमबा खालामगोन राबा खैथा जाखो दा खैथा जाखो हा एकथा जामा ना टाइमखौ खोन्थाना एकथा टेस्ट ट्रेलाव थांगोन एकथा टेस्ट ओमफ्राय ओरैहाय जोंनियाव आग्ला मोनदों सेंग्राफोर गोजा गासिबो एकथा टेस्टआव जों राङापारा आग्ला मोनदों नै बर' हिनजावफोरनि मार्केटआ नैयाव जायो ओमफ्राय बै नैबे गाहायाव नैबे रात 1 बजे में हम लोग अभी राङापारा स्टेशन में घूर रहा है मतलब बे मार्केट जब माबायाव थांबाय ओरै माइनावस्रि जुगिबिल बिथिं थांनाया मार्केटआ दिन का दौरा चल रहा है ना इसीलिए हम लोग घूर रहा है देखो मा सानदों आंखौ बिजा सिनियर थार हम लोग यंग ग्रुप लड़का है ना इसीलिए हम लोग विदेश घूमने को सोच रहा है आज राङापारा कल को कहाँ मिलेगा पता नहीं अभी रात को बड़ी संगाई बाप रे बाप गाड़ी लेके अपना गाड़ी लेके